रश्मि रेखा नार्जारी आरो फिसाज्ला आर्यान बसुमतारिया गोमानानै दं। चिरां जिल्ला बिजनी थानानि सिङाव थानाय गेरगुवाबारि नदियापारानि रश्मि रेखा नार्जारी आरो फिसाज्ला आर्यान बसुमतारिया थांनाय 11 आगस्ट बेलासिनि 4:30 रिंगानिफ्राय गोमानानै दं। गोमानाय आइजोखौ बङाइगाव रलिं मिलाव थानाय बिहावनि न'निफ्राय गोमादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गोमानाय आइजोनि गासै फोरमान, फट', मबाइल आरो गथ'सानि स्कुल बेग गासैबो रुमावनो थालांदों। गोमानायनि जेबो थि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर बिथांमोनखौ बबेयावबा नुसनबायोब्ला गाहायाव होनाय मबाइल अनजिमायाव फन हरनानै फोरमायहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जानबुं नं 7638005132। फिन खेबसे बुंबावदों 7638005132।